गसाइगावनि मथामबिल BCDC मावखुलियाव BTR सोरखारनि मददजों फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों बारग' NDFB फोरनो रांनि चेक राननानै होदों। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय मथामबिल BCDC मावखुलियाव दिनै क'क्राझार जिल्लाखौ लानानै रोदोम डायरि कोअपारेटिभ ससाइटिनि मोनसे एनुवेल जेनेरेल एजुकेटिभ मिटिं जानानै थाङो आरो दिनैनि बे मेलनि गेजेरजोंनो बारग' NDFB फोरखौ जिउ खुंनायाव मदद होनो थांखिजों अमा, बोरमा, मोसौ आरो ना फिसिनो थाखाय BTR सोरखारनि मददजों फिन रोदोमखां बिथांखिनि गेजेरजों माखासे बारग' NDFB फोरनो रांनि चेक राननानै होनाय जायो। बे हाबाफारियाव BTR मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी, एक्स NDFB welfare एस'सियेसननि गाहाय नेहाथारि दिलरन्जन नार्जारी, एक्स NDFB एस'सियेसननि फाइनान्स सेक्रेटारि एबा गसाइगाव जिल्ला UPPL दोलोनि लोगो आफादगिरि लगनाथ नार्जारी, क'क्राझार जिल्ला एक्स NDFB welfare एस'सियेसननि आफादगिरि आगस्टिन बरगयारी बिथांमोनजों लोगोसे गोबां दैदेनगिरि बिथांमोना बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियाव बाहागो लानानै मावफुं सोद्रोमा धनन्जय बसुमतारी आरो लगनाथ नार्जारी बिथाङा मा फोरमायदों फै मिथिना लादो। बेवहाय नोंथांमोना चेक राननानै होनाय जाबाय, मा बुंगोन सार? दिनै मोनसे मोजां दिन, मानोना जोंनि बर'नि बिफा बड'फा उपेन्द्रनाथनि जोनोम सान आरो दिनै मुस्लिम धोरोमारिफोरनि ईद, बे मोननैखौबो लानानै बयनिसिमबो आंनि हामलायनायखौ बावहरबाय। आरो जोंहा BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथाङा बारग' NDFB फोरखौ बिथांमोननि रांखान्थि बिथांखिखौ गोरा खालामनो थाखाय, गावनि न'खर संसारखौ गोरा खालामनो थाखाय जोंनि BTR सरकारा एक्स NDFB फोरखौ लानानै फिन रोदोमखां मोनसे मिसन बेयाव दानाय जादोंमोन। आरो दिनै फिन रोदोमखां मिसननिनो जोङो दिनैहाय बे सराइबिल समस्तिनि बे मथामबिल होननाय जायगायाव जों दिनैहाय एक्जिकिउटिभ मिटिं जिरायबाय। आरो बे एक्जिकिउटिभ मिटिंनि गेजेरजोंनो जोङो मोनबा जिल्लायावनो जोंहा जेरैहाय poultry farm, dairy farm, rice mill गोबां जोङो गायसनबाय। आरो बै माखासे आद्रा थानाय माखासे जोङो चेक, जेरैहाय सोरनोबा 40 लाख, सोरनोबा 60 लाख, बेबायदि जोङो दिनैनि दिनावहाय जों चेकखौ रानबाय। मेक्सिमामानो 40 लाख। 40 लाखनि गेजेरजों जों दिनैहाय 24 लाखखौ फार्स्ट किस्तिखौ जों होग्रोबाय आरो 16 लाखखौ जोङो फैबाय थानाय समाव होगोन। आं जिहेथु बे मिसननि आं जाहाथे चेयारमेन, मोनसे फोथायनाय दं आंहा, बे दानि जिथु एक्स NDFB गथ'फोरा जिथु फिन रोदोमखां मिसनाव मेम्बार हिसाबै दं, बिथांमोनखौबो आङो सम सम जिहेथु आङो बेयाव फोजाखां मोनसे मेल हिसाबै लाबाय थानाय जादों आरो बिथांमोनहा गोसो गुदुङै दिनै बे आसनिखौ बसबनानै लादों आरो बे आसनिनि गेजेरजोंनो गावनि रांखान्थि बिथांखिखौ मजबुत खालामनो थाखाय बिथांमोनहा नाजादों। आरो बेजों लोगोसे जिहेथु आथिखालनि सरकारा जिहेथु बिथांमोनखौ नायसनदों बा जोंखौ नायसनदों, बेनिखायनो फैबाय थानाय समावबो बिथांमोना दिनै जोंनो खोथा होदों जे जोंखौ नायदों, जेब्ला आरो फैबाय थानाय समावनो बे दोलोखौनो जों सरकाराव लाबोफिननायनि बेब'स्थाखौ खालामगोन होननानै जोङो सावरायनाय जादों। सार, दिनै जे जोङो सिगाङावनो जों जायगाखौ थिग खालामना लानांगोन। डायरि फार्म खालामनायनि सिगां जों जायगाखौ थिग खालामनांगोन, जों बबे जायगायाव न'खौ लुगोन आरो न'खौ माबायदियाव लुगोन, बे एक नाम्बार। दुइ নম্बराव थाबाय नों मोसौनि जात, मोसौनि जाथो, नों बबे जातखौ फिनो ना, थुलुवा जातखौ फिनो ना, नोङो हाइब्रिदखौ फिनो ना, जार्सि फिनो ना, गिर फिनो ना, हलेस्टन फिनो, बे बुस्थुखौ जों डिसिसन लानांगोन। आं बेखौ दिनैबो एसे, जिहेथु आंहा बहुद गोबावनि एक्सपिरियेन्स दं, बहुद गोबाव एक्सपिरियेन्स दं आंहा, गोबां डायरि फार्म खालामनायनि एक्सपिरियेन्स दङ, गथिखे बे एक्सपिरियेन्सखौ लानानै आं बिथांमोनखौ बुजायदों आरो फैबाय थानाय समाव बिथांमोना फुरा साक्सेस जागोन, बेखौ आं नुहुरदों आरोखि। बबे थावनियावहाय मा हाबाफारि लादों? दिनै क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गसाइगाव साब डिभिसन जोंहा मथामबिल BCDCआवहाय जोंनि क'क्राझाराव मोनसे डायरि फार्मनि चेक राननायनि हाबाफारि लानाय जादों। बे जाहैबाय फिन रोदोमखां मिसन, जोंनि BTRनि चिफ मानगोनां प्रमद बर' सारनि अननायाव जोंनि जेसेबांनाखि बारग' NDFB दङ, जाहाथे थांनानै थानो हानायनि थाखाय गाव गावनि आथिङाव गसंनानै जाहाथे न'खर संसार दैदेननायाव जाहाथे जोङो। हेफाजाब मोननो थाखाय बेबादिनो डायरि फार्मनि चेक रानना होनाय जादों, पल्ट्रि फार्मनि चेक रानना होनाय जादों आरो बेबादिनो फिसारिनि चेक रानना होनाय जादों। आरो बहाय जोंनि बिटिआरनि EM मानाव गेदेर जोंनि धनन्जय बसुमतारी सार बिथाङा नुजाफैदों आरो लोगोसे बिथाङा बिटिआरनि फिन रोदोमखांनि चेयारमेन आरो लोगोसे WLT बिथाङाबो फिन रोदोमखां मिसननि गाहाय नेहाथारि बिथांमोनहा दिनै फैनानै जोंनो क'क्राझार जिल्लायाव डायरि फार्मनि थाखाय चेक रानना होफैदों। दा बिनि थाखायनो जोङो जोबोद मोनसे रंजानाय मोनदों, गोजोननाय मोनदों आरो जोङो दिनै धन्यबाद जासिनो थांदों जोंनि बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' सारखौ, मानोना बिथाङा दिनै मोजां मोनसे मिसन दिनै जोंनि गेजेराव थांनानै थानो थाखाय बेबादि हाबाफारिखौ लानायनि थाखाय। बेयो दिनै जोंनि बिटिआरनि सिङाव थानाय फिन रोदोमखां मिसननि आफादगिरि धनन्जय बसुमतारी बिटिआरनि EM बिथांनि अर्गानाइजेसनाव दिनैहाय बे चेक राननायनि हाबाफारिया जादों।